गुबुन हादराव जब मावहैनाय आरो टुर खालामहैनायनि पार्ट 2 भिडिअखौ आं दिनै लानानै फैनाय जाबाय लोगोफोर। आरो जाय बिथांमोना पार्ट 1 भिडिअखौ दासिमबो नायाखै आं डिस्क्रिप्शन बक्सआव लिंकखौ होनानै दोननाय जाबाय आरो नोंथांमोना थांनानै नायना लाब्लानो जाबाय। पार्ट 1 भिडिअआव जोङो आगोलाव पासपोर्ट दिहुननायनि बाहागोफोर मा डकुमेन्ट्सनि गोनांफोर माबायदि दिहुनो बेनि सोमोन्दै सावरायदोंमोन। जाय बिथांमोना नायाखै नायना लाब्लानो जाबाय। हेलो लोगोफोर, आंनि जानखोथाय इउट्युब चेनेल नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै। आंनि बेफोरबादि मिन्थिनो गोनां एबा सरासनस्रा मिथिनो गोनां भिडिअसफोर नायबाय थानो थाखाय नोंथाङा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खाथिनि बेल आइकनखौ थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअसफोर आपलोड खालामोब्ला नोंथांनाव नटिफिकेसन नुजाहैयो। दिनैनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गुबुन हादराव माबायदि दावबायनो हायो आरो मा नांगौ आरो माबायदि मोननो हायो बेफोरनि सोमोन्दै मोन्थिनो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामालासिनो नायलांदो, मानो होनोब्ला आं गेजेराव गोनां बाथ्राफोरसो सोनानै होदों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दायो गुबुन मोनसे हादराव थांनो थाखाय बा बबेबा मोनसे हादराव थांनो थाखाय नोंथांनो नांग्रोगोन मोनसे भिजा। भिजाखौ माबायदि मोनो होनोब्ला भिजानि मिनिङा जाहैबाय भिजिटर इन्टारनेशनेल स्टे एडमिशन। बे बाथ्राखौ इजिलि एबा सिम्पल बाथ्रायाव बुंनो थाङोब्ला मोनसे हादरनिफ्राय गुबुन मोनसे हादराव थांनो थाखाय मोननाय मोनसे लेटार एबा पारमिशन। खायसे हादराव माबेबा मोनसे हादरनि मोनसे भिजाजोंनो मोनथाम मोनब्रै बेबायदि कान्ट्रियाव थांनानै फैनो हायो दे। एग्जाम्पल हिसाबै नोंथांनाव जुदि US भिजा दं एबा USA इउनाइटेड स्टेट अफ आमेरिकानि भिजाजों नोंथाङा फिसा फिसा कान्ट्रिफ्राव थांनानै फैनो हायो, जेरैबायदि तान्जानिया, दुबाइ, इउक्रेन बेफोरबायदि फिसा फिसा कान्ट्रिफ्राव टुरिस्ट हिसाबै दावबायना फैनो हायो। दायो दं जोंहा टाइप्स अफ भिजा। टाइप्स अफ भिजा होनोब्ला भिजानि बाहागोफोर। भिजाया गुबुन गुबुन बाहागोफोर दं, जिबायदि नोंथाङा खामानि मावनो थांनो नागिरदों, खामानि नागिरनो थांनो नागिरदों, फरायसा हिसाबै थांनो नागिरदों, बा नोंथाङा बिजनेस मावनो थांनो नागिरदों, बिनि सायाव भिजाखौ डिपेन्ड खालामनानै भिजाखौ होनाय जायो। गिबियाव दं जोंहा टुरिस्ट भिजा। टुरिस्ट भिजा होनोब्ला नोंथाङा बबेबा हादराव दावबायारि हिसाबै थांनो नागिरदों, अब्ला नोंथाङा टुरिस्ट भिजा लानानै थांनो नांगोन। बे भिजाखौ माबायदि मोनो होनोब्ला नोंथाङा सोरबा सासे एजेन्टनि गेजेरजोंबो बेखौ एप्लाइ खालामनो हायो, नङाब्ला नोंथाङा गाव हारसिङैनो एम्बेसि अफिसाव थांनानैबो एप्लाइ खालामनो हायो, नङाब्ला आथिखालनि दिनाव मबाइल एप्सनि गेजेरजोंबो बे भिजाखौ प्रभाइड खालामहरो आरो मबाइलनि एप्सनि गेजेरजोंबो, जिबायदि मेक माइ ट्रिप्स दं, बिदिनो बायदि बायदि एप्सफोर दं। नोंथाङा जुदि थांनो लुगैयोब्ला बेफोरबायदि एप्लाइ खालामनानैबो थांनो हायो। टुरिस्ट भिजायाव मोननैसो गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राफोर। नोंथांनि प्लान बादियै नोंथांनि रिटार्न टिकेटजों लोगोसे नोंथाङा थांनानै बबे जायगायाव थाहैनो नागिरदों एबा मा हटेल एबा हस्टेल एबा लजआव थाहैनायनि भाउचार श' खालामनो हानो नांगोन। बेजों लोगोसे नोंथांनाव थोजासे रांबो थानो नांगौ, जायखौ नोंथांनिफ्राय एयारपर्टआव नोंथांनाव जिखिनि रां दं बिनि श'बो खालामनो गोनां जानो हागौ। आरो बेनिफ्राय टुरिस्ट भिजाजों नोंथाङा जेबो खामानि मावनो हानाय नङा, बिजनेसफोर जेबो मावनो हानाय नङा। आरोबाव मोनसे, गासैबो भिजाफोरखौ मोननो थाखाय गोरलैयै मोननो थाखाय नोंथाङा जेबो आयेन बेरेखाफोर खामानि मावनायनि रेकर्ड थानो मोननाय नङा। नोंथांनि पासपर्टनि भेलिडिटिया 6 दाननिफ्राय 12 दाननि गेजेराव बिनि सायाव थानो नांगोन। आरोबाव नोंथाङा जुदि बिनि सिगाङाव भिजा एप्लाइ खालामखांनानै नोंथांनि भिजाया रिजेक्ट जायाखै, आरोबाव नोंथाङा जि हादराव थांनो नागिरदों बे हादरा
नों जि हादरनिफ्राय थांनो नागिरदों बे हादरखौ बेन खालामनानै दोनथ'वाखै, अब्ला नोंथांनि भिजा एप्रुभ जानायनि चान्सआ बारा जाहैयो। दायो दं जोंहा नैथियाव भिजा अन एराइभेल। भिजा अन एराइभेल होनोब्ला नोंथाङा गिबियाव गुबुन मोनसे हादराव थांनायनि सिगाङाव भिजा एप्लाइ खालामनो गोनांथि गैया। बिथाङा अनलि फ्लाइट टिकेट ओमफ्राय बेफोरबायदिनो नांगौ डकुमेन्ट्सफोरखौ लानानै गुबुन मोनसे हादराव हाबहैनायनि उनाव बै एयारपर्टनि सिङावनो नोंथांनो भिजा एप्रुभ खालामनानै होगोन आरो। बाट खायसे कान्ट्रिया नोंथाङा भिजा अन एराइभेलब्लाबो नोंथाङा बै कान्ट्रियाव हाबहैनायनि सिगाङाव अनलाइन पर्टेलाव मोनसे एप्लाइ खालामनांगोन। एप्लाइ खालामखांनायनि उनाव नोंथाङा बै कान्ट्रियाव मोनहैनाय लोगो लोगो बै एपइन्टमेन्टखौ खिन्थिनो नांगोन। खिन्थिनायनि उनाव भेरिफाइड जानानै नोंथांनो स्टेम्प होगोन आरो। भिजा अन एराइभेलानो, बाट बेखौ इ भिजा होननानैबो बुङो दे। दासान्दि भारतनि खाथि खाला हादरफ्रा जोंनि भारत हादरनि मानसिफोरखौ भिजा अन एराइभेलबो प्रभाइड खालामो। जिबायदि मालदिभ दं, थाइलेण्ड दं, बेफोरबायदिनो माखासे कान्ट्रिफ्रा जोंनो भिजा अन एराइभेल होगासिनो दे। दायो थामथियाव दं जोंहा ट्रेन्जिट भिजा। ट्रेन्जिट भिजाया मा होनोब्ला बियो मोनसे फिक्स टाइमनि थाखाय होनाय जायो। बियो 72 घन्टानिफ्राय 90 घन्टासिम थायो। बेखौ माबायदि इउज खालामो होनोब्ला नोंथाङा मोनसे कान्ट्रियाव थांगासिनो, बाट नोंनि फ्लाइटआ गुबुन कान्ट्रियाव खनसे लेअभार जानानै नोंहा फ्लाइट चेन्ज खालामनो दं, अब्ला बे ट्रेन्जिट भिजाखौ नोंथांनो नांगौ जागोन आरो। माबायदि नांगौ जागोन होनोब्ला नोंथाङा बै गुबुन मोनसे कान्ट्रियाव फ्लाइट चेन्ज खालामनायाव नोंथाङा बेयाव खनसे लेअभार जानानै खनसे एक्जिट जागोन, ओमफ्राय एन्ट्रि जानायाव नोंथांनो बे ट्रेन्जिट भिजाखौ गोनां जागोन, नङाब्ला नोंथांखौ एन्ट्रि होनाय नङा। आरोबाव मोनसे, नोंथाङा जुदि मोनसे कान्ट्रियाव खम टाइमनि थाखाय माबा मोनसे फिसा खामानिनि थाखाय थांगोन, अब्लाबो बे ट्रेन्जिट भिजाखौ होनाय जागोन। बाट ट्रेन्जिट भिजा जानायनि सिगाङाव नोंथांनो मोनसे भेलिड रिटार्न टिकेट श' खालामनो हानांगोन, अब्लासो नोंथांखौ एन्ट्रि खालामनो होगोन आरो। ब्रैथियाव दं जोंहा भिजिटर भिजा। भिजिटर भिजा होनोब्ला नोंथांनि सोरबा रिलेसननि मानसि दं, बा नोंथाङा सोरखौबा लोगो हमनो थांनो नागिरदों गुबुन हादराव, होमब्लाबो बे भिजिटर भिजाखौ लानानै थांनांगोन। आरोबाव मोनसेबाव नोंथाङा थांनानै माबा मोनसे जबफोर नागिरहैनो नागिरदों, होमब्लाबो भिजिटर भिजाखौ लानानै बे मोनसे कान्ट्रियाव थांनो हायो आरो। भिजिटर भिजाया डिपेन्ड खालामो दे, बिनि प्राइसआ गुबुन गुबुन जायो। नोंथाङा सानबेसेनि थाखाय नांगौ। बाथियाव दं जोंहा वर्क भिजा। वर्क भिजा होनोब्ला वर्क भिजाया एसे आलादा, भिजिटर भिजाया एसे आलादा। वर्क भिजा होनोब्ला नोंथांनि खामानिया फिक्स जाबाय, बा नोंथाङा गुबुन मोनसे कान्ट्रियाव थांनानै बबेबा मोनसे कम्पानि एबा बबेबा मोनसे अर्गेनाइजेसनाव थांनानै बेयावनो खामानि मावगोन। बेनि थाखाय बे वर्क भिजाखौ मोननो हायो। बे वर्क भिजाखौ माबोरै मोननो हायो होनोब्ला बै गुबुन मोनसे कान्ट्रिनिफ्राय नोंनो मोनसे लेटार हरगोन, बेखौनो इनभाइटेसन लेटार एबा एग्रिमेन्ट लेटारबो होननानै बुङो दे। बे इनभाइटेसन लेटारखौ नोंथाङा एम्बेसिनाव थांनानै बेखौ खिथिहैनांगोन दि आंहा बिदि दं, आंनो वर्क भिजा नांगौ। होमब्लाना बिसोरो बिथिंनि कम्पानि एबा अर्गेनाइजेसनजों कन्टेक्ट खालामनानै एप्रुभ खालामनानै नोंनो भिजा हरगोन आरो। नोंथाङा थांनानै अनलि जइन जाहैनोल' नांगौ। दथियाव दं जोङो स्टुडेन्ट भिजा। स्टुडेन्ट भिजाखौ सोरबायदिया मोननो हायो होनोब्ला बे भिजाखौ अनलि फरायसाफोरल' मोननो हायो दे। माबायदि मोननो हायो होनोब्ला गुबुन हादराव गोजौ सोलोंथाइ लाहैनो थाखाय जाय फरायसाफ्रा थाङो बिसोरनो स्टुडेन्ट भिजा होनाय जायो। माबायदि मोनो होनोब्ला गिबियाव
नोंथाङा एडमिशन लानायनि उनाव बा गेजेराव नोंथांनिफ्राय नोंथांनो मोनसे लेटार हरगोन माबानिफ्राय जाय फसंथानाव नोंथाङा एडमिशन लानो नागिरदों बे एप्लिकेशन लेटारखौ लानानै नोंथाङा एम्बेसिनाव जमा हैनांगोन अब्ला नोंथांनो बे स्टुडेन्ट भिजाखौ हरगोन आरो स्निथियाव दं जोंहा बिजनेस भिजा होनोब्ला जाय बिथांमोना गुबुन हादराव थांनानै बिजनेस मावहैनो सानदों बिथांमोननो बिजनेस भिजा होनाय जायो। बे भिजाखौ माबोरै मोननो हायो होनोब्ला नोंथांनाव फोरमानफोर थानांगोन नोंथाङा बबे जायगायाव थांनानै बिजनेस बानायहैनो नागिरदों मा बिजनेस बानायहैनो नागिरदों नोंथांनाव थोजासे रां दंना गैया नोंथांखौ सोर हेल्प खालामनो नागिरदों नोंथांनि सापर्टआव सोर दं बेफोर गासैखौबो नायनानै नोंथांनो बिजनेस भिजाखौ प्रोभाइड खालामनाय जायो। जोबथारनायाव आङो नोंथांमोनखौ दाखालि पार्ट 1 नि भिडिअ बुंदोंमोन दि नैबे गुबुन हादराव दावबायनायनि भिडिअखौ पार्ट 2 आव फोजोबगोन होननानै बाट नैबे पार्ट 2 आवबो भिडिअखौ फोजोबनो हानाय नंला बेखायनो पार्ट 3 सिम बानायनो नांसिगोन। भिडिअ माबाफोर थालांदोंब्ला निमाहा बिबाय आं आंनि पार्सनेलि जिखिनि मिन्थिगौ बेखिनिखौ मिन्थिहोनाय जाबाय। पार्ट 3 आव बाहेर हादराव मोनहैनायनि सिगां जों मानि फारसे सांग्रां जानांगौ बिनि सोमोन्दै मिन्थिगोन आरो बेजों लोगोसे एम्बेसिया मा हाइ कामान्डआ मा हाइ कामान्डनि खामानिया मा नोंथांनि पासपर्टआ गोमायो बा एबा खावजायो बा माबा मोनसे जानानै डेमेज जानायनि उनाव नोंथाङा मा खालामग्रोनांगौ बेफोरनि सोमोन्दै जोङो सावरायगोन। आरोबाव मोनसे बाथ्रा लोगोफोर भिडिअखौ एसे खस्थ' खालामनानै नोंथांमोननि थाखाय बानायनाय जायो स' नोंथांमोना भिडिअनिफ्राय माबा मोनसे मोन्थिनो एबा सोलोंनो हाबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। दावबायनायनि सोमोन्दै आरो माबाफोर मोन्थिबावनो लुगैयोब्ला कमेन्टआव लिरहरदो लोगोफोर। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।